थांगोना सिगांबुक जावै सबु थिग जाखाय उनाव आरो समर्थन फैसाबो बुफुरनि सिमी नों तिप्रा मथर फाइ फाइमेनि ताबो सुजरा एडिसिनि सिमी बबो हाय नों तिप्रा मथाबो हामियारक नुकमानि बबो हाय ताबो तिप्रा मथर तो जों अनेक नुगो दिल्लीआव ओंखारना बीजेपी हाजार विधानसभा के बीजेपी हाजार थपल कबन्टै कबना फाइसिं थांगै दंखा करuk तिप्रा मथा हामजागमा ते इमोशन आबंका बुबाग्रा प्रदु यांगो तिप्रास कमी आमसाइगो हामकाइनि बागै सामुं बोटां सगैखे सेगै चालायनानि एबा कन्ट्रेक्टानि यागो नेतागिरि फुनुगै रां चालायनानि आवाइखेनो कक्तमा कासाइ फाइखा सालब्रुमनो कासाइ फाइखा हाइखे ताबु बो गोबांमा सालाय दंखा लुकुरक गानागिनि गामि आमसाइरगो गोबांमा नेता पेटा सालाय दंखा तिप्रा मथा बायसिनाय हिनै तिप्रा मथा बायना फाइसिंनो गलाय दंखा सुंमुं कतर आचाइजाक लुकुरकनि बिसिंतै आवाइखेनो सालब्रुमनो मांफलि कासाइ फाइखा करबुक हांकर सालब्रुमनो करो याखे तिप्रा मथानि बरक आइपेटिनि बानारमा सालब्रुमनो करो एखे नुकजाक दंखा सुंमुं कतर लुकुरकनि नायनो दे जिनि मांफिलि दुईटा अंचलनि हेनेकाबा रामबद्र अंचलनि प्रेसिडेंट श्री अभिजात राज्य कमिटी निगै प्रेसिडेंट श्री सा राजेंद्र रियां ताई फाइमानजा फाइजाक श्री तिनी आइजा ब्लैक तिनी वाइस प्रेसिडेंट सेंट्रल कमिटी नि माइक्रोफोन लांफैबा थागरे नों तिनी बपातिनि याखरे तिनी आइपिर तिनी बानारम फाइखे तिप्रा मथानि तामनि बागै तिप्रा मथा याखर तिप्रा मथांगोना सिगांबुक जावै सबु थिग जाखाय उनाव आरो समर्थन फैसाबो बुफुरनि सिमी नों तिप्रा मथर फाइ फाइमेनि ताबो सुजरा एडिसिनि सिमी बबो हाय नों तिप्रा मथाबो हामियारक नुकमानि बबो हाय ताबो तिप्रा मथर तो जों अनेक नुगो दिल्लीआव ओंखारना बीजेपी हाजार विधानसभा के बीजेपी हाजार एकमात्र एडिसि उनका आलादा गाबोन बागै आं साजागोन तिप्रा मथानि सामुं रंनो साजागले एतना फेतिना आइपि तिनी बानारमान नि नाहार मुंता मत अमोगनो आं जे नुंमनि अमोनो सिनि त्रिपुराना राखनाय तिप्रानि सामुंगो निनि मुंयं माने बुमुंखौ रामसाखौ जेब्लाना पाराके सामचन्द्रपारा बे करबुक डिभिजननि सिनियर लिडार तिप्रा मथानि सिनि मिडिया फ्रेंड दङ दिनै कायसा दुईटा अंचल तैयै जों ब्रेकडाउन कमिटि हल जों कायसा मीटिंग दंमोन आरो जॉइनिंग प्रोग्राम दङ जोंनि सेंट्रल लिंनि फाइमानजा फाइजाक जोंनि मुं सिनियर लिडार जोंनि वाइस प्रेसिडेंट जोंनि कृष्णकान्त सार तायंगाना दङ जोंनि सेंट्रल लिडार वाइस प्रेसिडेंट जोंनि राजेंद्र रियां ताई हम केन सिनि डिविजन लिडार दङ अ अंचल दुईटा कमिटि नि आरो तिनि को कायसा मीटिंग नांमानि फाइनाय 4 तारिख डिसेम्बर खमुलुं निसिन स्टेट लेवल गेदारिंग थैयै गाबोन माने जों खोब तिनि करबुक डिविजन नि हेका पार्टी आइपि तिनि गय जों खोब आनंद अंखा तिनि कायसा खुसिनि दिन मानो ताम कायसिनि आनि दादुर क्लायो सिनि तिप्रा मथानि सिनियर लिडार हिमान ब एडिसिनि सिमिन तिप्रा मथाव काम खालाय फेमिनि तिनि ब जोंनो चिन पार्टीनो हामजागै बिनि नेतृत्वआव 16 फेमिलि 50 बुता ते पार्टी आइपि तिनि बाना बरंका सुंबोनो खाबे खुबे लांसगो सिनि पार्टी आइपि करबुक डिविजन पार्टी निगै जों खाखायो बिनि नेतृत्वआव जों ताइबा आगाम दिनो जारा जोंनो ताखुनो जे आइपि तिनो करि माने जों ताबो तरक जों सारा त्रिपुरा निगैबो करबुक डिविजन बाहायनो जों बुनि डिविजन साथे साथे करबुक डिविजन बाहायनो तरक आगुगै दंगो आगामी दिन आइपि तिनि मेन मोटो मेन स्ट्रगल
जों बजार थांनो सौहैनाय जोंनि त्रिपुरासानि बागै आबो नाहारिनो जों स्टेटनिखौ खोनो माने सेन्ट्रेलनिखौ खोनावनो जों सामुं खाय दङ आगोल खाय थानाय